UPPL जिंदाबाद, UPPL जिंदाबाद, UPPL जिंदाबाद, जिरन बसुमतारी जिंदाबाद, जिरन बसुमतारी जिंदाबाद, प्रमद बर' जिंदाबाद, प्रमद बर' जिंदाबाद, UPPL जिंदाबाद, जिरन बसुमतारी जिंदाबाद, जिरन बसुमतारी जिंदाबाद, प्रमद बर' जिंदाबाद, प्रमद बर' जिंदाबाद। ट्रेक्टर सावगारियाव भट है, ट्रेक्टर सावगारियाव भट है। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रमद बर' जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। ट्रेक्टर सावगारियाव भट है। भोट है, भोट है। ट्रेक्टर सावगारियाव भट है। जिरन बसुमतारी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जिरन बसुमतारी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रमद बर' जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। UPPL जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। UPPL जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जिरन बसुमतारी जिंदाबाद। পরে আমাকে লাগবে তো খাবতে নিয়ে যা। স্লোগান হয়েছে, স্লোগান। Long live, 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 long live। জিন্দাবাদ। জিন্দাবাদ, জিন্দাবাদ। জিন্দাবাদ। জিন্দাবাদ, জিন্দাবাদ। UPPL জিন্দাবাদ, UPPL জিন্দাবাদ। ট্রাক্টর সাওয়ার প্রমোদ বড় জিন্দাবাদ, প্রমোদ বড় জিন্দাবাদ, প্রমোদ বড় জিন্দাবাদ, UPPL জিন্দাবাদ। আরে জিন্দাবাদ, জিন্দাবাদ, প্রমোদ বড় জিন্দাবাদ। ট্রাক্টর সাওগারিয়াও ভোট হ্যাঁ, ট্রাক্টর সাওগান বসুমতারি জিন্দাবাদ। জিন্দাবাদ, জিন্দাবাদ। UPPL জিন্দাবাদ। জিন্দাবাদ, জিন্দাবাদ। तबे तिहिन नोडे आमरेन हेज ना सेम जॉइनिंग केदा चेद इयतेम जॉइनिंग केदा? ᱛᱮᱦᱮᱧ ᱟᱞᱮ ᱚᱠᱟᱴᱟᱜ ᱱᱚᱜᱼᱚᱭ ᱱᱩᱭ ᱵᱤᱯᱤᱮᱯ ᱯᱟᱨᱴᱤ ᱠᱷᱚᱱ ᱟᱞᱮ ᱚᱠᱟᱴᱟᱜ ᱰᱟᱦᱟᱨ ᱠᱚ ᱥᱮ ᱢᱤᱢᱤᱫ ᱠᱟᱨᱮᱱᱴ ᱠᱚ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱵᱤᱯᱤᱮᱞ ᱮᱢᱟᱱ ᱠᱚ ᱡᱚᱛᱚᱜᱮ ᱵᱟᱞᱮ ᱧᱟᱢ ᱮᱫᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱵᱟᱞᱮ ᱧᱟᱢᱮᱫ ᱠᱟᱱ ᱤᱭᱟᱹᱛᱮ ᱟᱞᱮ ᱫᱚ ᱱᱩᱭ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱨᱮᱞᱮ ᱡᱚᱭᱮᱱ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱟᱨ ᱤᱱᱟᱹᱜ ᱫᱤᱱ ᱠᱷᱚᱡ ᱟᱥ ᱟᱹᱜᱩ ᱠᱮᱫ ᱞᱮᱭᱟᱭ 17 ᱵᱚᱪᱷᱚᱨ ᱡᱤᱛᱟᱹᱣ ᱠᱟᱛᱮᱫ ᱨᱮᱦᱚᱸ ᱛᱮᱦᱮᱧ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱪᱮᱫ ᱦᱚᱸ ᱵᱟᱭ ᱮᱢᱟᱣᱟᱞᱮ ᱠᱟᱱ ᱛᱮᱜᱮ ᱩᱱᱤ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱫᱚᱞᱮ ᱵᱷᱟᱜᱟᱣ ᱠᱮᱫᱮᱭᱟ᱾ ᱟᱪᱪᱷᱟ, ᱴᱷᱤᱠ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱟᱪᱪᱷᱟ, ᱨᱮᱥᱚᱱ ᱠᱟᱨᱰ ᱫᱚ ᱟᱯᱮ ᱱᱚᱣᱟ ᱴᱚᱞᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱡᱚᱛᱚ ᱦᱚᱲᱟᱜ ᱜᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱜᱮᱭᱟ? ᱟᱞᱮ 1 ᱱᱚᱢᱵᱚᱨ, 2 ᱱᱚᱢᱵᱚᱨ, 3 ᱱᱚᱢᱵᱚᱨ ᱥᱟᱞᱡᱩᱲᱤ ᱨᱮ ᱚᱠᱟᱴᱟᱜ ᱨᱮᱥᱚᱱ ᱠᱟᱨᱰ ᱢᱮᱱᱟᱜ ᱮᱠᱮᱱ 2 ᱦᱚᱲ ᱠᱟᱛᱮᱫ, ᱟᱨ ᱟᱫᱚᱢ ᱠᱚᱫᱚ ᱠᱚ ᱟᱫ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱟᱞᱮ ᱟᱭᱢᱟ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱞᱮ ᱞᱟᱜᱟᱣ ᱠᱮᱫᱟ, ᱚᱱᱟᱨᱮ ᱵᱟᱠᱚ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱠᱟᱣᱟᱫ ᱞᱮᱭᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱠᱚ ᱤᱭᱟᱹ ᱛᱮᱜᱮ ᱟᱞᱮ ᱱᱩᱭ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱞᱮ ᱵᱟᱹᱛᱤᱞ ᱫᱮ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱪᱪᱷᱟ, ᱟᱯᱮ ᱚᱱᱟ ᱡᱚᱵ ᱠᱟᱨᱰ ᱯᱮ ᱧᱟᱢ ᱠᱟᱜ ᱜᱮᱭᱟ? ᱟᱞᱮ ᱚᱠᱟᱴᱟᱜ ᱡᱚᱵ ᱠᱟᱨᱰ ᱧᱟᱢ ᱠᱟᱛᱮᱫ ᱯᱷᱳᱴᱳ ᱠᱟᱛᱮᱫ ᱮᱠᱟᱣᱩᱱᱴ ᱠᱚ ᱡᱚᱛᱚ ᱜᱮ ᱵᱮᱱᱟᱣᱟᱫ ᱞᱮᱭᱟᱭ᱾ ᱵᱮᱱᱟᱣ ᱠᱟᱛᱮᱫ ᱚᱱᱟ ᱡᱚᱛᱚ ᱪᱮᱭᱟᱨᱢᱮᱱ ᱴᱷᱮᱡ ᱜᱮ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱟᱞᱮ ᱚᱠᱟᱴᱟᱜ ᱚᱠᱚᱭ ᱠᱚ ᱮᱠᱟᱣᱩᱱᱴ ᱨᱮᱭᱟᱜ ᱵᱚᱞᱚ ᱞᱮᱱ ᱴᱟᱠᱟ ᱠᱚᱭ ᱮᱢᱟᱣᱟᱜ ᱠᱚ, ᱚᱱᱟ ᱴᱟᱠᱟ ᱦᱚᱸ 200-300 ᱮᱢ ᱠᱟᱛᱮᱫ ᱮ ᱵᱤᱫᱟᱹ ᱠᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱟᱨ ᱵᱟᱫ ᱵᱟᱹᱠᱤ ᱴᱟᱠᱟ ᱫᱚ ᱟᱡ ᱜᱮᱭ ᱤᱫᱤ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱟᱪᱪᱷᱟ, ᱚᱱᱟ ᱡᱚᱵ ᱠᱟᱨᱰ ᱨᱮᱱᱟᱜ ᱮᱠᱟᱣᱩᱱᱴ ᱫᱚ ᱚᱠᱚᱭ ᱴᱷᱮᱡ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱟᱯᱮ ᱴᱷᱮᱡ ᱜᱮ ᱥᱮ? ᱡᱚᱵ ᱠᱟᱨᱰ ᱨᱮᱭᱟᱜ ᱮᱠᱟᱣᱩᱱᱴ ᱚᱠᱚᱭᱟᱜ ᱫᱚ ᱟᱡ ᱴᱷᱮᱡ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱟᱨ ᱚᱠᱚᱭᱟᱜ ᱫᱚ ᱱᱤᱡᱮᱨ ᱴᱷᱮᱡ᱾ ᱱᱤᱡᱮᱨ ᱴᱷᱮᱭᱟᱜ ᱢᱤᱫᱟᱜ ᱢᱮᱱᱟᱜ ᱫᱚᱭ ᱮᱢᱟᱣᱟᱫ ᱠᱚᱣᱟ, ᱚᱱᱮ ᱯᱚᱭᱥᱟ ᱵᱷᱟᱜᱽ ᱠᱟᱛᱮᱫ 100-200 ᱦᱟᱹᱡᱨᱤ ᱞᱮᱠᱟᱭ ᱮᱢᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱟᱨ ᱛᱟᱭᱚᱢ ᱛᱮ ᱚᱱᱟ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱟᱡ ᱴᱷᱮᱭᱟᱜ ᱫᱚ ᱟᱡ ᱜᱮᱭ ᱩᱴᱷᱟᱹᱣ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱟᱪᱪᱷᱟ, ᱵᱚᱪᱷᱚᱨ ᱨᱮ ᱟᱯᱮ ᱡᱚᱵ ᱠᱟᱨᱰ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱹᱢᱤ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱫᱤᱱ ᱜᱟᱱ ᱯᱮ ᱠᱟᱹᱢᱤᱭᱮᱫᱟ? ᱟᱞᱮ ᱱᱚᱜᱼᱚᱭ ᱱᱩᱱᱟᱹᱜ ᱫᱤᱱ ᱠᱷᱚᱡ ᱡᱮᱞᱮᱠᱟ 17 ᱵᱚᱪᱷᱚᱨ ᱦᱩᱭᱮᱱ ᱠᱷᱚᱡ ᱟᱞᱮ ᱯᱟᱥᱮᱡ 2 ᱵᱚᱪᱷᱚᱨ ᱜᱟᱱ ᱜᱮᱞᱮ ᱠᱟᱹᱢᱤ ᱟᱠᱟᱫᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ᱾ 17 ᱵᱚᱪᱷᱚᱨ ᱠᱷᱚᱡ ᱮᱠᱮᱱ 2 ᱵᱚᱪᱷᱚᱨ ᱜᱟᱱ ᱜᱮᱯᱮ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱟᱹᱢᱤ ᱟᱠᱟᱫᱼᱟ᱾ ᱛᱚᱵᱮ ᱟᱨ ᱟᱯᱮ ᱚᱱᱟ ᱰᱟᱦᱟᱨ ᱠᱚ ᱥᱮ ᱠᱟᱨᱮᱱᱴ ᱠᱚ ᱵᱟᱵᱚᱫ ᱫᱚ ᱩᱱᱠᱩ ᱵᱤᱯᱤᱮᱯ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱫᱚ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱢᱮᱛᱟ ᱯᱮ ᱠᱟᱱᱟ? ᱵᱤᱯᱤᱮᱯ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱟᱥᱮ ᱮᱢᱟ ᱯᱮ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱚᱱᱟ ᱠᱚᱧ ᱵᱮᱱᱟᱣ ᱯᱮᱭᱟ ᱥᱮ? ᱵᱤᱯᱤᱮᱯ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱫᱤᱱ ᱠᱷᱚᱱ ᱟᱥ ᱟᱹᱜᱩ ᱠᱮᱫ ᱞᱮᱭᱟᱭ 17 ᱵᱚᱪᱷᱚᱨ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱡᱮ ᱰᱟᱦᱟᱨᱤᱧ ᱵᱮᱱᱟᱣ ᱛᱟᱯᱮᱭᱟ, ᱯᱤᱪ ᱰᱟᱦᱟᱨ, ᱢᱤᱢᱤᱫ ᱜᱷᱟᱰᱞᱟᱜ ᱠᱚ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱰᱟᱦᱟᱨ ᱨᱮ, ᱚᱱᱟᱨᱮ ᱱᱚᱣᱟ ᱰᱷᱚᱝᱮ ᱮᱢᱚᱜᱼᱟ ᱢᱮᱱ ᱠᱟᱛᱮᱫ ᱟᱸᱜᱚᱪᱟᱜ ᱞᱮᱭᱟ᱾ ᱟᱨᱦᱚᱸ ᱚᱱᱟ ᱥᱟᱶᱛᱮ ᱠᱟᱨᱮᱱᱴ ᱠᱚᱭ ᱢᱮᱛᱟᱣᱟᱜ ᱞᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱤᱧ ᱟᱹᱜᱩᱣᱟᱯᱮᱭᱟ, ᱡᱷᱤᱸᱜᱟᱹ ᱱᱟᱹᱲᱤ ᱞᱮᱠᱟ ᱤᱧ ᱴᱟᱱᱟᱣᱟ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱡᱚ ᱞᱮᱠᱟ ᱴᱟᱹᱢᱠᱩᱨ ᱞᱮᱱᱠᱷᱟᱡ ᱟᱯᱮ ᱟᱛᱳ ᱫᱤᱱ ᱞᱮᱠᱟᱧ ᱧᱮᱞ ᱦᱚᱪᱚᱭᱟ, ᱚᱱᱠᱟ ᱢᱮᱱ ᱠᱟᱛᱮᱫ ᱟᱸᱥ ᱟᱹᱜᱩ ᱠᱮᱫ ᱞᱮᱭᱟ᱾ ᱱᱚᱜᱼᱚᱭ 17 ᱵᱚᱪᱷᱚᱨ ᱦᱩᱭᱮᱱ ᱨᱮᱦᱚᱸ ᱛᱮᱦᱮᱧ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ᱾ ᱛᱚᱵᱮ ᱩᱱᱤ ᱫᱚ ᱵᱟᱭ ᱠᱟᱹᱢᱤ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ? ᱛᱮᱦᱮᱧ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ ᱵᱟᱭ ᱠᱟᱹᱢᱤ ᱟᱠᱟᱫ ᱛᱟᱞᱮᱭᱟ, ᱩᱱᱟᱹᱜ ᱫᱤᱱ ᱠᱷᱚᱡ ᱞᱮ ᱫᱟᱹᱵᱤ ᱠᱟᱣᱫᱮ ᱨᱮᱦᱚᱸ᱾ ᱛᱚᱵᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱫᱚ ᱟᱯᱮ ᱫᱚ ᱩᱱᱤ ᱵᱤᱯᱤᱮᱯ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱫᱚ ᱵᱟᱯᱮ ᱠᱩᱥᱤᱭᱟᱭ ᱠᱟᱱᱟ? ᱛᱮᱦᱮᱧ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ ᱟᱞᱮ ᱵᱤᱯᱤᱮᱯ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱫᱚᱞᱮ ᱮᱞᱮᱠ ᱪᱷᱟᱰᱟ ᱠᱮᱫᱮᱭᱟ ᱟᱨ ᱵᱟᱞᱮ ᱠᱩᱥᱤᱭᱟᱭ ᱠᱟᱱᱛᱮ ᱩᱱᱤ ᱫᱚᱞᱮ ᱵᱟᱫ ᱠᱟᱫᱮᱭᱟ᱾ ᱱᱤᱛᱚᱜ ᱛᱚᱵᱮ ᱟᱯᱮ ᱫᱚ ᱱᱟᱣᱟ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱡᱟᱹᱨᱩᱲ ᱯᱮ? ᱱᱟᱣᱟ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱨᱮᱜᱮᱞᱮ ᱪᱟᱞᱟᱜᱼᱟ᱾ आङो रायजो राजाफोरखौ खुलुमहरग्रोनाय थाबाय। आङो आगोलनिफ्रायनो आङो बिपिएफआव भट होदों, मोजां मोजां होननानै जोंखौहाय थगाय थगाय भटखौ होयो, जोंनो जेबो होआ। बे बाजाबिलि बिटिसियावहाय जेबो जिनिस 1.5 लाखनि न'आनो गंसेबो गैया। जोंखौहाय मेथें जागाफ्रामबो जोंखौहाय बिराद बराय बराय जोंखौहाय 1.5 लाखनि न' होगोन, बारसुखाजों फैबाबो प्लास्टिक होगोन, थिं होगोन होननानै थगाय थगाय जोंखौ भट होहोयो। होमबाबो जोङो जेबो मोना। हरावल' मुसारिबो रानखोमायो, साथाबो रानखोमायो। जोङो लायनो थांबा गैला होनजायो जोङो। ओमफ्राय जों मा उफाय खालायबावनो दा जोङो? जों ओरैबो गैया ओरैबो गैया। दा आङो इउपिपिएलाव भट होगोन, ट्रेक्टराव भट होगोन आङो। जोङो बेसेबां जब कार्डनि फैसा बख'बाबो दिनैबो थानायखोमा जायो, दिनैबो सोरजोंबा माबा जायो, मोनानो मोनानो होननानै बुंजायो जोङो। जोंनि फिसायफ्रा बेसेबां खस्थ', बङाइगाव अन्थाइ मावलाहैयो, रुजुनलाहैयो, ओरैबो ओरैबो मावहैयो, खामला दामला थगाय थगाय जाजायोबा जों बेसेबां खस्थ' मोननांगौ जोंलाय। जों दिनैसिम जेबो उन्नति मोनाखै। हाग्रामाया हरो, सेकेन्ड लिडारफ्रानो जाजोबो बिसोरो। मा मा जाखो बेलाय हो? जोंनो नांगौ गोरिब गुन्द्राफोरनो हरो हाग्रामाया बड'लेण्ड न' 1.5 लाख 2 लाख होननानैहाय। ओमफ्राय सेकेन्ड लिडारफ्रा मानो बख'नानै जाजोबो फिलाय? लुखांबाय होननानै मानो फर्मआ कमप्लिट लिरना हरो फिलाय हो? जोंनि बाजाबिलि ओनसोलाव माबा बड'लेण्ड न' नुदों नामा सोरबा? बड'लेण्ड न' नुदों नामा? गोमो गोमो बड'लेण्ड न'आ बारसुखाजों बायोना बाया? बड'लेण्ड न'आ बारसुखाजों बाया खोमा। प्लास्टिक न'खौबो होआ जोंनो, प्लास्टिक न'खौबो होआ जोंनो। गिलु फालु बारसुखा थांबाय, बारान्दाव हमथा हमथा थायो जोङो बिसि फिसा, होमबाबो जोंनो न' गंसेबो होआ, प्लास्टिक गंसेखौबो राननानै होआ जोंनो, थिं गरसेबो राननानै होआ। गावसोरसो रानखोमा रानखोमा राजोबो, गावसोरसो फानखोमाजोबो। माइरङा जों दा 3 मोनो, 3नियावहाय नै दाखालिबो दावराव जानानै जोंना सासेया दैबानायाव गलांदों आंना फिसाजोआ। दै न'खराव साबेसे? 3। साथामाव साबेनि मोनो? 3आव दा 3 मोनो। एखमबा नै दाखालि लिस्टआवहाय 250 फैसा मोनैयाव गैया, गलांबाय। 250 फैसा हरनो हायियाव बहायबो गुद्दा गुद्दि बिसि फिसाय बुलायहां बुलायहां जादों जोङो। दै बानाखाय बियामोन फैसाखौलाय? दिलार बिदों, दिलारा मानो 250 जानांगौ? दिलार बिदों। सोर दिलारा बिखो? दिलारा जोंना नाम मोजांखौ मा होनोथाय, लथिराम ना थेङासो होनो। उखिल नार्जारि बारजाबिल। बियो नोंनाव फैसा बिदोंमोन? फैसा बिदोंमोन आंनि फिसायखौ लेंहरखोमानानै। दे लकडाउनाव अखा बांखा खामला मावनो मोना, बबाव 250 फैसा मोननांगौ आंलाय बिदि होनदां। नोंनिल' फिसा नङा, आंनि फिसा हिनजावा गलांनायखाय, दैबानाजों गलांनायखाय आं फैसा हरनांगौ, आंनाव बिफैदों नोङो होनना रायदों आङो। र' गामिनि मानसिफ्रा होयोबा होगोन, दा हां दावहारा होना। 250 फैसाया जोंनो बिसि फिसाय 3 जानाय मास मोनसे थाङो। थाव 1 लिटार संख्रि 20 थाखानि बायोब्लानो, बानलु 20 थाखानि बायबानो जोंहाय मास मोनसे थाङो। आं होआ होननानै रायदों आङो फिसायखौ रायनानैहाय। फिसायखौ लेंहरखोमालायदों अखा हानायावनो फैसा। মোৰ নাম প্ৰেম কুমাৰ ৰায়। আজি মই বিয়া কৰি আজি 14 বছৰ হৈ আছোঁ আৰু আমাৰ বিপিএফ দলে আজি 17 বছৰ ৰাজত্ব কৰিছে। আজি 17 বছৰ ৰাজত্ব কৰাৰ পিছত আজি আমালোকে বিয়া বাৰু কৰি 13-14 বছৰ হৈ আছোঁ। ল'ৰা ছোৱালী ডাঙৰ হৈছে, আজিলৈকে একটা বিপিএল কাৰ্ড বা কিবা এটা অনুদান আমাক আজিলৈকে একো দিয়া নাই। হা, এইকাৰণে আৰু বেছি নকওঁ, এইকাৰণে আৰু আমাক বিপিএফ দল নালাগে। আমালোকে ইউপিএফত আহি জইন দিছোঁ। আৰু ইউ পি এফতে থাকিম আৰু ভোট দিব লগা আছে, ভোটো দিম। এইটো আৰু এইখিনি কৈ মোৰ বক্তব্য সামৰিলোঁ। যোগদান করলেন, কেন যোগদান করলেন? কিসে, মানে আপনারা বিপিএফ, আগে বিপিএফ এর লগে কোনো সম্পর্ক ছিল নাকি? বিপিএফ আপনাদেরকে কোনো সুবিধা দিছে নাকি? কোনো সুবিধা দেয় নাই, কোনো একটা রেশন কার্ড দেয় নাই, কোনো একটা সরকারি কোনো বস্তুই আমার ঘরত নাই, কোনো বস্তু নাই। সরকারি এই যে রেশন কার্ড পর্যন্ত আমার নাই, রেশন কার্ড পর্যন্ত নাই। তার জন্য আমরা এই সিভিল এসডিওর কাছে দরখাস্ত দিছি। তারপরে আগে গেছি যে কিবা কি কিবা রেশন কিবা রেশন অফিসত গেছি এখন। হ্যাঁ, ওর যাওয়ার পরে চেয়ারম্যানে এখানে যাওয়ার কাছে চেয়ারম্যানে এখানে গেছি। তারপরে গেছি মহেশের এখানে, মহেশ বলে সেক্রেটারি সমবায়, সমবায় ঘরত গেছি, এই মহেশের ঘরত ওর কাছেও দেওয়া হয়েছে দরখাস্ত। আমার বিপিএফ আপনাদের কোনো সুবিধা দেয় নাই? কোনো সুবিধা দেয় নাই। রেশন কার্ডের জন্য আমরা মেলা ঘুরছি, কিন্তু রেশন কার্ডের জন্য। তারপরে একবারে ডাইরেক্ট সমবায় গেছি, সমবায় তো নাই। তারপরে লাস্টত এই সিভিল এসডিওর কাছে আমরা দরখাস্ত দিছি। এখন তার মানে আপনারা ভোটটা কারে দিবেন? ভোট যাই সুবিধা দিবে তাকে দেবো। আপনারা যে আজকে ইউপিপি জয়েন করলেন, ভোটটা কারে দিবেন? এটা নাঙল তো আমাকে কোনো এত সহায় করলেন না এতদিনে আমাকে। নাঙল তো কোনো সহায় করলেন না, একটা পায়খানা দিল না, একটা সরকারি ঘর দিল না। যে কোনো মানুষ বলে কল পায়, এটা পায়, ওটা পায়, কত কিছু ফেসিলিটি পায়। আর এই লকডাউনের ভিতরত মানুষ কত কিছু রিলিফ পাবার লাগছে, কত চাউল ডাল কত কিছু পাবার লাগছে। আর আমার ওই 1 নাম্বার বাদ যাবিলত কিচ্ছুই নাই, খালি কাট দিবে কাট দিবে কয়া। একবার দিছে 9 কয় কেজি করে চাল, 12 কেজি, 12 কেজি দিছে না 11 কেজি দিছে, ওই 12 কেজি। आंनि मुङा अन्थाव मुसाहारि। दिनै बे जोंनि 1 नं बारजाबिल गामियाव माने UPPL नि जयनिं सेरेमनि जादों। बेवहाय आं दिनै BPF निफ्राय जे UPPL आव मानो हाबफैदों, बिनि जाहोना जाहैबाय जे आं बिथांमोननि माखासे उद्देश्यफोरखौ मोजां मोनाखै। जेबायदि जों माने सासे आं फरायसा सासे हिसाबै माने आं जेसेबां मानि गावनि सायाव आं गियान मोन्दों, बेयाव माने ओरैबायदि माखासे कारापसना सोलिगासिनो दं। बे कारापसननि बिथिङाव आं बुंनो थाङोब्ला दाखालिसो बावै आंनि सायाव बुहुतनो कारापसन सोलिदों। बेयाव माने आं सासे फरायसा हिसाबै आंखौ पलिटिक्स बिदि हिसाबै आं लांनायखौ आं मोजां मोनाखै। आरो मानो होनोब्ला सासे फरायसाया गावनि जिउ लाइफआवहाय माबा मोनसे मोजां गियान लानानै बा माबा मोनसे लामाजों बेहा दावगालांनायनि माबा मोनसे मोनथाया दंमोन। दा बे खेथ्रआव माने आङो बयजोंबो मिलायजानो लुबैयोमोन। दा बिथांमोना बे सायाव माने सोङा हसिया आंनि सायाव जे बेबायदि खालामदों, बेनि थाखाय आङो बिथांमोननि जे सानस्रि बेखौ आं मोजां मोनाखै। दा बेनिखायनो जे आथिखालाव जे सरखार सालायबाय थादों, बे बिथिङाव माने बयबो लुबैदों जे सोलायनाय माने जों बेवहाय बुहुत बिथिंनिफ्रायनो बुंनो थांगोन। दा आं साथ्र हिसाबै आं मोनसे सोलोंथाइनि बिथिङावनो बुंनो नागिरदों। दिनै जों माने मोनसे BTC आव माने मोनसे एकर्ड जाना थांबाय, बे एकर्डआ जाहैबाय BTR। दा बिथांमोना BTR खौ माब्रै फरायदों फरायाखै आं बेखौ बुंनो थाङा, थेवबो जे आं BTR खौ welcome खालामो। बेनि सायाव बेनो जे आंहा माने ओरैबायदि फोथायनाय दं, BTR आ माने जोंनो मोनसे सोलोंथाइनि बिथिङावबो गोबां बिजोंखौ जे नोंथांमोना जयेन जाबाय, साबेसे जयेन जादों? दिनै जोंनि बे UPPL जयेन सेरेमनियाव गासै 50+ जयेन जाना फैदों। मा मा संगठननिफ्राय जयेन जादों ओरैनो? ओरैनो संगठनखौ आं बुंनो थाङोब्ला BPF निफ्राय।